Chidok Mandainagar Pulingpur constituency ni bising khobjak amchio door-to-door campaign khlaimungo srangjak salbrum. Chidok Mandainagar Pulingpur constituency ni chongina harjak tipramathani candidate Jiten Deburma. Shal hor tabuk salbrum abai mungni kholabo ongkhri abai tongo noknogo thangai lokorok bai malai kokpiri tongo. Chidok Mandainagar Pulingpur constituency tipramathani chongina harjak candidate Jiten Deburma. April talni chini salmari engka edisi chongbari sal edisi chongbari ni bagai hati barni phana karikha yago jora o jora kesep ni bising tei tabuk salbrum khalabo ongkhore nok abai tongmani nukjagui tongo sal waisabo koreya tei choplaya abai mung salbrum khai tongmani nukjagui tongo Chidok Mandainagar Pulingpur constituency TMP hayakebati pramothani Choginna harjak candidate Jiten Deburma nahar mungkaisa bubagrano logerinani bubagrano sekangai telangai haino hai besibani bagai taisa edisio tipra mothano hapango tubu finani tei tipra surni matai soktai supungai rinani o nahar mungtui hohamda damkhe tipra motha bodoni batainai candidate rok juda thairogo kholabo ongkhri salbrum abai mung khai tongo satung hinya horna hor hinya watina wate hinya wino salbrum kholabo ongkhri abai tongmani nukjagai tongo door-to-door campaign khlaimani yagulo nobardi amchini lokorok belakino khatong mungni bisingtui candidate Jiten Deburma no ganao manai bono lamsukui naharka tei uttor joynagar bisi kuachan chandra nobardi bisini simi rabia sardar bisio faitei voto pisbo phiogoi rekha fita rasui Chidok Mandainagar Pulingpur constituency ti pramothani candidate Jiten Deburma hambai tei jotono hor kaham tabuk to pungni phalemin horoi thake abo haikeno tinini bisini program जों बुंनिसिमि नगै मानखाना बा नगै मानना जों दिनै पुइलाव चिनि 16 मानदाय पुलिंपुरनि बिसिङाव बुसकानि चंमारिनो गिदिङै जे रेली याखौ डोर टु डोर क्याम्पेन याखौ सिनि कताल बोर्ड अफिस इनोग्रेशन खाइमानि जों पुइला फुंनि सिनि स्टार्ट खालायखा 10 तारनि सिनि पुइला हाके सिनि उत्तर जयनगर बिसिनि कलांथाव गामियाव आरो संगे बोर्ड अफिस खुलुमजाखा आपने खुलुगा जगह जों डोर टु डोर कैम्पेन खालायखा जे जगह थाना नामन जगारागो आरो जों थांलायखा आबनि जायगायाव हायनो हाय उत्तर जयनगर बिसिनि न तेकाइसा बोर्ड अफिस आजागाव जों खुलुमि मानखा ते आजागाव गोबांमा नगराव थाङै बबाग्रानि कग्रनो जों गिरखा बा बबाग्रानि थानसानि कग्रनो जों लोकरं थानि जों नारिखा मनि जायगायाव हायनाय जों कोया चानबारि थांलायखा कोया चानबारिनि बोर्ड अफिस ते आजागाव जों आबाहायकेनो जतो नगर जों जे मानसाक डोर टु डोर कैम्पेन खालायलेखा ते पाइथागो चारगरिया बिसि नि चारगरिया रसिराम सिपाइ गामियाव आरो बेलायखे हदंग बायखे आजागाव जों सिनि बोर्ड अफिस रो खुलुमलायखा आरो सिनि रेली खालायै रबिया सदर बिसिउ जों थांखा थांमोन यागुलां जों आजागाव कताल ताकाइसा बोर्ड अफिस आजागा जों इनोग्रेट खालायलेखा जतोनि मानजाक मुं बिसिं तिखे ते आबाहायकेनो ताकाइसा जों बिरगुदास निबो काइसा बिरगुदास बारिनि 16 नंनि आं थिक करय दंखा आजागाव सेन्टाराव जों काइसा बोर्ड अफिस खुलुमजाखा ते पाइथागो ताबुक ओ सानजा जरावो प्राय हरंनि दंखा ताबुक ओ जराव जों ताबुक हाय चारगरे बिसिनिनो यांगो ओ प्रणब विद्या भवन 16 नि 5 ओ जागाव जों लास्ट दिननि लास्ट मा जिराय काइसारो खुलुमनान जों थाङै दङ आबनि बागै बेलायखे हामबाय दिनै जे सापुङो जे जागाव जों थाङा जागानो बेलायखे जोंनि बबाग्रानि वारिसफोरनि मालायखा बबाग्रानि जे वारिसफोरनि हामारि जों नगै मानखा बरनि सापर्ट बबाग्रानो बोसोर जरतै खाय दिनै आबोसों नगै मानखा अब एकमात्र पसिबल सिन बबाग्रानि जारिनो हायसि दिनै बिनि लेंलायावै दखानि बागै सामुं खायमानि रेजाल्ट लुकर ताबुक जतनो तरक बबाग्रानो लगिरमान बिसिंति करि दङ ते अमा हेकेनो जों चंमारिनि जे सामुरबो जत्तो सिनि लिडार्स रक साखथार लायनाय जों दिनै 6 नम्बर ताबु बोर्ड अफिस जों खुंनान बागै थाङि दङ अमा हेकेनो जे ओ बोर्ड अफिस रक तांथनि लगो गोबांमा प्रग्राम एक्टिविटी खायनाय जे सामुनो चारिति सानाय जत्तो लुकरक जत्तो सिनि वारिस रक आं बेलायखे थाका हामते जबानि चिबाय माया फरो अबा हेके दिनै जों खायाबुनि अब एकमात्र पसिबल सिनि वारिस रक साखथाय सामुं खायमानि बागै ताय जत्तो दिनै सिनि जे कैम्पेनो जत्तो फाइनाल सिनो जायगा दङ जत्तो नां हामबाय सिनि TWF YTF इभेन सिनि ओ जायगा खरकसा सिनि कचाम XEM सिनि दादु याखौ सिनि सार चन्द्र बैरुपिनि बबो फुंनि सिमि
যত জায়গাওনো লগি লগি তঙিনাই আনো লগিরি তমনি বাকে বিনি সুখি যাবি বানো নগুইনাই তিনি বানো লগিরি তংজো যাও আবন বাকে বনো বেলাইকে হামবাই ওমাই গেছে টিডাব্লিউ যত লিডার্স তংবাই সেন্ট্রাল কমিটিনি ব্লক কমিটিनि যত বিসি लेभेलनि सिनि वाइटिएफ रक तंबायो दिनै अमा हिकनो जों हदम ददम खायनाय जों दिनै जत केम्पेइन थंनि बुट अफिस खुक्तानि थं जत जागा लुकुरनि लगि तंमनि बागे आं दिनै बेलाइखे खाकाहाम बर्नमाया फरते बेलाइखे आं खाकसांगो दिनै अमा हिकनो आं दिनै मतिनि साफुंनि बिसिङाव जेता जों थांखा अ जागा जों गोबां मारिबाय जों बुबाग्रानो जों कप्लाइ खायनायनि बागे जतनो दिनै जे नुखा आबो बाय आं स्राय स्राय जे आगामी दिनै 12 तारिखआव अ सिनि सुलो मादै पुलिस जत लुकुर गोबां सागे गोबां बुट बाय तंग थप तंगनि मेजाज बाय बरक 17 तारिखआव जों माने तामने खातुंनानि बागे जतनो नासिं लाइमोन बिसिं दिखेनो बरक 12 तारिखआव बरक आनारु समारियाव बुट दुनाय बुबाग्रानो कप्लाइ खायनायनि बागे बुबाग्रानो फान बक्सिनानि बागे जतनो ताबो जरानो सिम नासिंलाय तबे हामबाय जरासे कक सानाय आं प्राय जागानो साव आं कक कम साव सामुं गोबां खायनायनि बागे आं बिसास खालायो आनो बुबाग्रा जे सामनि कक रुपा बुबाग्रा जे आनो दागिमान करना आं तो जे मानसा आं खायनाय तामुं कबा जों ताम सानाय बनो हयतो जों थांनाय 1-2 बोसोराव जों अ जागाव सिनि गेपिं तमनि सिनि गोबां सामु रक दङ गोबां सामु खायजाकनाय सिनि पेन्डिं सामु नमा हासिनाय बरो आबुरनो आं सिगां खायनायनि बागे आं जायतोबनाय ताइ तुमुना आनो जागाव बसकाने साल कप्लाइं खागता आबो कप्लाइं खागता साबो कप्लाइं तो अंनाय न बा कप्लाइं मनि पर्यो जे सामु खायना तमनि विशेष खायनाय लुकुरक जे आनो जे पूर्व बंगर थांगा पूर्व आनो जे कयता सामनि जेता लामानि कक सामनि जेता अ जागानि जे समस्या तंगरनो आं जदि नानियागो क्षमता थायाके आनियागो जदि न आबरक ननि मतो सामर्थ्य जदि नानि थायाके आं जे मानसा लुकुरनि जे डिमान्ड लुकुरनि जेता माने तामना बनु जे डिप्राइभ मनो जे मानसा आं लुकुरक बै तंगिनो लुकुरनि बिसिंति खेनो आसामर नां जारनाय आबां लुकुरनि थानियो नरनि बिसिंति खे आं कक कजार हामबाय